मोनसे दुखुनांथाव जाथाय गिख्रंथाव बेरामजों भुगिनांनानै दं गसाइगावनि मोनसे नखरा। चित्तरन्जन नार्जारिनि आंगो बिसि मुङा नीलाबती नार्जारि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खसियाबारि बुरासारा गामिनि चित्तरन्जन नार्जारिनि अनसुलि बिसि नीलाबती नार्जारिया गोबाव समनिफ्रायनो गल ब्लाडाराव अन्थाइ जानानै देहानि जेंनायाव भुगिनांना दं। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बे बेमारखौ फाहामथाय होनो थांनायाव दासान्दि चित्तरन्जन नार्जारिनि नखरा रांखान्थिनि आंखालाव गोग्लैनानै दं। फिसाय चित्तरन्जन नार्जारिया गावनि बिसिखौ मोजां देहा फाहामथाय होनो थांनायाव फारसेनिफ्रायनो राहा गोथे जानांनानै आगोर मोनाखै। बेनिखायनो गावनि बिसिखौ देहा फाहामथाय होनो थांनायाव गोसो अनसुला रायजो राजाफोरनाव रां अनसुंथाइ हास्थायदों आरो सुबुंफोरा नैबे एकाउन्ट नाम्बाराव 352770654633 IFSC SBI N 0007996 नङाब्ला नैबे मबाइल नाम्बार 6909274896 आवबो थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन होननानै फिसाय चित्तरन्जन नार्जारिया गुरै खावलायहरदों। गिबियाव खुलुमबाय रायजो राजाखौ। आंनि हिन्जावा बेमार जानानै दं, गल ब्लाडाराव अन्थाइ जानानै दं। बेसे गोबावसो? बिदिनो 1.5-2 बोसोर जाबाय आरो दा बेखौनो दिन्थिदों, सेसा खालामनानै दिन्थिहैदोंमोन सिभिल क'क्राझारावहाय। बिसोर बुंहरो न'आव थांनानै एसे देहा राखांहोग्रो ओमफ्राय फै बा बिदि लाङै लाङैनो आंहा धोन सम्पतिया जोबलांनो हमदोंसै आरो बिसोर बिदिल' बुंहरो। आं मा राहायै लाबावनो बेखौ साननानै बुंदों आरो दा आङो बेखौ नागारनानैहाय आरो बेंटल थुक्राझार होननाय जायगायावहाय आङो बेब'स्था खालामदों बेखौनो अपारेसन खालामनो थाखाय। आरो बियो न'आव थानानै आइखां बायखां सानफ्रामबो थानो हाया, सैज्य खालामनो हाया जोङो। बेखौनो रायजो राजाखौ खावलायनानैहाय दा आंहा फिसाफोरबो दङ, बिसोरखौ ओरै नायनो ओरै नायनो जाबाय, हारसिङै मानसि। आरो अननानै रायजो राजाफ्रा हेफाजाब होयो खोमा। आरो आंनि हिन्जावनि नामा जाहैबाय नीलाबती नार्जारि, एकाउन्ट नाम्बारबो होनाय जाखागोन। बेयाव नायनानै नोंथांमोना रायजोफोरा एसे साहाय्य हरदो आरो बिनि अपारेसन जानायाव साहाय्य मोननाय बादि रायजो राजाफ्रा अननानैहाय। आरो दा लांगोन आङो आरो ओरै माबानि टेस्ट खालामनायबो दङ आरो रिपर्टबो नुजोबखायो गासैबो। बेसेबां MM होननानै खोन्थादों अन्थाइखौ? अन्थाइआ 6 mm मोनसे, ओमफ्राय मोनसे 7 mm आरो बिदि खोथा हरदों डाक्टारा। एसे बेखौ बुङो डाक्टारा 6 mm 7 mm होननानैहाय। आरो बिदि होननानैहाय बुङो दिनै जाथारनाय नंलिया, नोंसोर न'आव थांफिनदो, 10 थारिखनि उनाव फैफिनदों। दिनबो हराखै, थारिखबो हराखै, मा मासाव लांनांगौ बेखौबो बुंहराखै। ओंखायनो गोलाव सम लानायखाय आङो दस्रा बेब'स्था लाबाय। दा आं थुक्राझाराव लांनानैहाय दिन्थिहैदोंमोन। बे बुंहरबाय दिनै थांफिनदो, नोंसोर थाखा फैसानि गोरिबथार, नोंसोरो हानाय नङा बांद्राय थानोबो, थाखा फैसा खरस जागोन। ओमफ्राय बियो आं दा बिसोर होननायखाय आं न'आव लाबोफिनदों। ओमफ्राय लाबोफिननानै दा लांफिनगोन थुक्राझाराव दा लांनानै एडमिट खालामनानैहाय बे बुंदों हजोंनि थुक्राझारनि डाक्टारा, जों मंगलबाराव नायगोन, नोंसोर समबाराव फैनानै जमा जाफैदो, एडमिट खालामनानै थाफैदो होनना बुंनायखाय दा आं बे बेब'स्थाखौ लादों रायजो राजाखौ खावलायनानै। ओमफ्राय बिनि उनाव आंनि नीलाबती नार्जारिया निदान सैनानै दङ, अन्थाइ जानानैहाय दुखु खस्थ' आरो सैसोनानै थानो हाया, जोंबो सहायनो हालिया। नोंथांनाव आयुष्मान कार्ड दंना गैया? दङ। ओमफ्राय बेखौ सिभिल हस्पिटालाव देखायहैदोंना देखायाखै? देखायदोंमोन। मा बुङो? बेयो बुंदों जेला अपारेसन जायो होमबासो बेखौहाय जमा हो बिदि होनदों। आरो दा अपारेसन जाब्लालाय बोरै जमा होनो जोंलाय, गाबोन फै दिनै फै बिदिल' होनो। आरो बेसे खोनासंबावनो जों सहायनो हालिया। दा बेखौनो
जों बांद्राय गोबाव थानो नेनो हालिया फैबानो न'आव फैफिनबानो बारा जायो दा नै बारा जानानै दङ माबादि हालोदाव दङ नोंथांनि हिन्जावा दा मोखांबो बुनानै दङ दा सानाय सुनाय आरो आलौनाय बे आलौनायानो बारा जायो थानो हाया जों बेसां सहायबावनो बेखौनो खावलायदों रायजो राजानाव दा थाखा फैसाबो नायनायनो जोबलांनो हमदोंसै गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन